बुरिबाय नामासै हमनो हालायलांलाहाय माथो बुरिनाय बायदि नुवाखै बे सिख्लाया आंखौ माब्रै आबै होननानै बुंखो दे आंनि खानायाबोथ' मोनाखै हाथायाबोथ' गवाखै बेदरखौबो आं दासिमबो मोजाङैनो अरना जानो हायो मानो आबै होनखो बेलाय आंखौलाय मानो आंखौ जुदि बुरिरि नुथारबायबा दाथ' नारजि बुदाङा बेलेग सिख्ला गोरलै नागिरथारगोनहाय ओरैनोबा हाबा जाखांनाय हौवाफोरा हिनजाव गोरलै गोरलैजों बेरायो सिख्लाफोरजों नारजि बुदाङाबो सोरबा सिख्लाजों बेरायनांगौबा मा जागोन दे हाबा लायाबाबो बेरायहैखुमाबाय थाबा आयै गोथाङैनो थैखागोनहाय आं बुरि जामारबाय नामासै हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय बुरैथ' जासिगोनथ' आरो बुरै जानायनिबालाय सोरथो बारग'नो हानोसै सानसे बेलासे बयबो बोरायखानांगोन बुरिखानांगोन हौवाफोरानो मोजां बोरायराय खानाय मोनलायनाय जाबाबो सिख्ला गोरलैफोरजों बेरायनो हायो नाथाय बुरिरि खानाय मोननायफोरा बिसोरखौ सोर सेंग्राया नायसनगोनहाय नै नायसननो मोनै गाबदों जियानो जादोला नारजि बुदां आंखौ नायसनबाय थाबानो जाबाय रावखौबो गोसो थोआबानो जाबाय बियो रावजोंबो लाइन मारि हैयाबानो जाबाय मा हारसिंनो रायलायबाय थाखो नोंलाय आं ओंखाम उखैबायमोन हाय नारजि बुदां आंखौ बुरिरि नुथारबाय नामाहाय आं मिथियालै नोंखौ सानफ्रामबो बेखौनो बे नुबाय थायो आं ओमफ्राय मा जालायखो सोरबा माबाफोर होनलायबाय नामा औ नारजि बुदां दिनै सासे सिख्लाया आंखौ आबै होनदों आबै बिराद लाजिबाय आं आबै होनजानानै लाजिदों लाजिनायालाय बारा लाजियाखै आरोना बोरैबा मोनदों आरोना जुदि आं बुरैथारबाबो सोरबा आबै होनबा आं जेबो मोनाना दा बैसोआव आं आबै होनजानो आयु बेखौनो साननानै टेनसन जाबाय थाबाय आं ओइ नारजि बुदां आं बुरै जाबाथाय दाबायदियाव खानायबो मोनजोब्बायनो हाथायाबो बेदर अरनो हायै बायदि गजोब्बायनो आरोना मोखांनि बिगुरफोरा आथिं आखाइनि बिगुरफोरा एकदम बोरैबा जाजोब्बाय आरोना लरफायजोबलायनाय जाबाय आरोना होमबा नों बेलेग सिख्लाफोरखौ गोसो थोगोन नामा बाल बेलेग सिख्लाफोरजों लाइन मारि हैखोमागोन नामाहाय नारजि बुदां नोंहा जेबो खामानि गैला नामाब्रा फैबाय थानाय समफोरनि खोथा लानानै बेफोरबायदि सानबाय थानो बेफोरबायदि सानबाय थाबा मानसिया हराव उन्दुनो ओंखारा मिथिबाय नङाहाय मालाबा सानफ्लांनांगौ गोनां जायो जाखांनायनि उननिफ्राय आरो गथ'फोरा देरलायलांबाय आंखौ जेरावबो बेरायनो लाङासै मालायफोरबायदि फैसा गैद्रायैबो नङाना बेरायनो थाखाय एसेबाबो थाखा फैसा दं मानो लांफाया नों मानो लाङा नोङो गाव हारसिंल'सो थाङो आंलाय खामानिनि थाखायसो थाङो दा दे बुजिबाय खामानिनि थाखाय थाङो अब्लाबो हौवा हिनजाव बेरायहैनो लुगैयोना आमेरिकायाव थांनो लुगैयो लण्डनाव थांनो लुगैयो पेरिसाव थांनो लुगैयोना सुइजारलेण्डआव थांनो लुगैयोना गोजानाव थांस्लायस्लाय खाथि खालानि हाग्रा बंग्रायावनो बेरायहैथां जालायबाय दा नोंहा बेरायनो लाङा था आंहा थांगोन आंनो उरांनि टिकेटखौल' दाननानै हो उरां खाबनि फ्लाइट होनबासो बुजिगोन आरो बर'फोरालाय फ्लाइटखौ एर'प्लेनखौलाय उरां होनखायो माथो औ बुजिदों खोनाफेरनाय जालाना बाहायबाय थानाय जालाना बेफोर रावफोरखौ बेनिखायनो बावगारलाङो आंनो उरांनि टिकेटखौ दाननानै होदोसो बे हाबा जोबबानो थांनोसै आङो दा बिहामजो गोदाना खामानि मावगोन आरो आंहा बेरायहैनोसै बेसेथो खामानि मावनानै न'आव थाबाय थाबावनो आंलाय बेरायनांगौ ना मानसिया जोनोम जादों जेब्ला बेरायलासिनो ओरैनो थैनानै थांबा मा लाब जाखो मा लाब जाखो जोनोमा जुदि बेरायनानै मोनसे जायगायावनो जोनोम जागोन मोनसे जायगायावनो थैगोन मा अर्थ जाखो बुहुमाव जोनोम जानायनि बाहेराव खेबसे बेरायदावबा बेरायबाय थानो लुगैयो बाहेराव खेबसे दावबायनायनि एक्सपिरियेन्स मोनबा नों जायगायाव थाबाय थानो बायो गोदान गोदान मानसिफोरखौ लोगो हमनो गोसो जायो गोदान गोदान जायगानि कालचारफोरखौ नायबिजिरनो गोसो जायो बेनिखायनो आं नोंखौ बेरायहोनो लांनो बायो बिदिसो बुंथारदों आरोना नों आंखौ बुरिरि नुनायखाय लांनो बायोबा ना आंनि महरखौ नायनानै अगालिलि मोनबाय नोङो मामा माने आंनि महरखौ अगालिलि इदि मोनबाय नामा नों बेनिखायनो नों आंखौ बेरायनोबो लाङा गोदो सेंग्रा समाव जोब्बा मेसेजनि रिप्लाय हराबानो जि दाय जायोमोन एसे मेसेजनि रिप्लाया लेट जाबानो मा खालामदों मा मादों आं नोंखौ जि मिस खालामदों होननानै मेसेज खालामोमोन लाइजाम हरोमोन लोगो हमनो जि खेंखें जाबाय थायोमोन दा हाबानि उनाव सामफ्रामबो नायनो बाबाय आंखौ जेनेबा बुङोना हौवासाफ्रा न'नि दालिंखौलाय बेसेबां जानो बाहेराव थांनानै बिरियानिबो जाहैनांगौ होननानै ना बे फर्मुलाखौ बाहायलायबाय नोङो आं हाबानि बिराद खामानि दं आं उन्दुनोसै गाबोन फुङाव सिखारनांगौ साइडआवबो दसे थांनानै फैनांगौ खोन्थालाय आंनि महरा मोजां ना गाज्रि मानो गाज्रि जानांगौ जाखोब्रा मानसिनि महर लानाय मोजां जागोन आंनो मोजाङै फिननाय होनोबा हो आंनि महरा गोदोनि बायदि नंगौना नंला आंखौ आबै होनलाय थादों सासे सिख्लाया बेनिखायनो आं एसे सिरियास जादों दिनै बहा बिदि मानसि लोगो मोनोब्रा नोंलाय बुरियाखैलाय बुरिनाय बायदि नुवाखै माथो आंखौ आबै होनदों मिथिबायना आं आबै होनजादों मालायनि होननायखौ नांजाबाय थायो नामाब्रा थांनो थां ओंखाम खुरैदो आं ओंखाम उखैसोबाय ओमफ्राय महारानियालाय फावगालिया न' सिङाव दङ खोमा बिराद जाथारदों बे फावगालिया बे अमा राजानि थाखायनो गाबबाय थायो आरो फारसेथिंजाय दावदै गलाया जेबो खामानि गैयाहाय आयौ ओंखाम खुरनो थिनैनि आं
खिबाय दा दहायनो खिदोंमोन माथो नोंलाय खिनाया मानो इसिबां गोबाव जाबाय थायो नोंना लहा अन्थाइ खिनाय बायदि मानो इसिबां गोबाव जायो नोंनि खिनाया नोंनि उदैया गाज्रिथार जादों बेनिखायनो खियानो ओंखारा जादों दरजा खेवफै आं एरख'ना होनि सानफ्रोमबो गोबाव खिबाय थागोन सोरबा बेलेग मानसिया खिनो नागिरबाबो मोनानो ओंखाम जानो टाइम जाबाय बेवाइफोरनो ओंखाम खुरनानै होनांगौ गियान गैया नामा नोङो दहाय आंनि खियानो गोरा जादोंबा आं माथो खालामनो ओरैनोसो बाहाना बुंगासिनो दङ नोङो ओंखाम संनोसै टाइमाव खिनो ओंखारग्रा आलासिफोर फैबा उदै साग्रा ना नोंसानि न'आव एसेबो खामानि मावनो होथारासै नामा नोंखौ एसेबो गियान फोरोङासै नामा नोंखौ नोंहानि न'नि मानसिफोरखौ रावखौबो जेबो दाबुं लाजिदों अलटे दुगैनानै ओंखामा खुरनानै होफै नङाबा आंजों खिथुनि खिया एरख'जागोन बेनाबाथाय बिदिनो हाबाखौनो जाला थांनोसै आं गाबोन आदानि न'आव मानोबासो आदा अमा राजाजों नांलायनानै फैनाय आं आथुर बिथुर फैनायावनो गाब्रबायसो आं हाबाखौनो जाला बिदिनो थागोन बाबावै माथो शपिं मलाबो बन्दसो जाबायलै बहा थांखोब्रा बादालियालाय आंनि जिउनि हिनजावालाय आं बोरैबासो मोनबायलै जुदि गोमानांगौबा मा जानांगौ जाखो र' न'आव फन खालामहरनि आं आफालै आंना हिनजावा गोमाबाय आफा आंखौ रायथ'नांलाब्रा आंनि हिनजाव बादालिखौ नागिरदोलै आफा आंबो नागिरसै आफा जागोन दे हिनजावखौ मोनागौमानि आं गुवाहाटीनिफ्रायनो थाङा जेरावबो दे आफा आं गारि लानानै नागिरबाय थागोन आफा दे मा होनखो थफिरामा बे मानसि सासेखौ आं हाला गुवाहाटीयाव बाजार खालामनो थांनाया आलाय हिनजावखौनो बावनानै फैदोंनो लामा गेजेर मोनबासो उदिस मोनबायनो दा गुवाहाटीयाव थांनानै नागिरहैगासिनो दं हिनजावखौ आयौ मानो बिदि जानांगौ जाखो ज' थांनाय हिनजावखौ कि सोरबा बावो आं बुंखादोंना क्लिअपेट्रा बे मानसिनि खर'आ मोजां नंला होननानै एसे फाग्ला हस्पिटालाव दोनहैबासो मोजां जासिगोन दे बिफा बेफोरबायदि जेबो दासानथ' दा हिनजाव गोदानखौ नागिरग्रोनोसै जुदि हिनजाव गोदानखौ नागिरनानै मोनाबा जोंहा लासिंसिं जागोन थफिरामानो बांसिन लासिंसिं जागोन निउसाव हैनोसै नामा ओहो निउसाव हैबा लासिंसिं जाथारगोन बेनिखायनो सिरि सिरि नागिरखुमानाया मोजां जागोन आंबो खबर लाहरनि र' गुवाहाटीनि सानैसो लोगोफोरनाव बे मानसि सासेया मानो बिदि बियो मादै भगालि आं उदैखौ बोरैबा मोनदों आरो हाबा जासिगोनखाय एसे गिनायबो मोनदों आंलाय न'नि मानसिफोरनो ओंखाम ओंख्रि खुरनानै हैलाय आंना एगजाम दङ मादै बिनिखायनो फरायदोंमोन आं बोरैबा मोनदोंहाय नों बुजिया नामा देनां नोंबो गुबुननि न'आव थांबा बिदिनो मोनगोन आं बायदिनो जागोन थां आंनि बदल ओंखाम ओंख्रि खुरनानै थां जेबोला ओंखाम ओंख्रि खुरनाया जागोन होनबा आंखौ लिंफै दे जागोन दे फिसाजोआ जोबोद मोजां बिमायासो माइसो रांखिनि फिसाजोआ जेखौ थिनो बेखौनो मानियो बिमायासो रांखिनिथार नोंखौ आं मा थिनदोंमोन नोंखौसो थिनदोंमोन आं ओंखाम खुरनो उल्था नोङो फावालिखौसो थिनदोंना बेना टेस्ट पेपार दङ सानफ्रोमबो बेना टेस्ट होनांगौ फरायथों एसे मानसिया नों बेफोरखौ सानालासिनो खामानिसो थिनबाय थादोंना नों आं मिथियामोन मा मिथिगौ नोंलाय खालि मबाइल नायनो रोंगौ मबाइलाव गेम गेलेनो रोंगौ बेल'सो दा नोंखौ आं बेसेबां बुंबाय नों बे न'खराव फैनाया हरनैल' जाथारदों हरनैयावनो नों इसिबां बेफोरबायदि देखायगासिनो दङना मालायफ्रा खैना गोदाना थिगसे खामानिसो मावो नोंहा खैना गोदानानो इसिबां बादुलि आं देनां खामानि मावगोन देनां नों खामानि मावो ना मावा बेखौ सोर मिथिबावगौ दा जा नुदों बेखौनो आं खामानि मावनायखौ नुवाखै माथो बिदि जनानै थाबाय थानाङा माबार गोख्रै थांनानै ओंखाम ओंख्रिया खुरहैथां दिनै नोंनि ओंखाम ओंख्रि खुरनायखौ जागोन आं ओंखामबो संनानै होनांगौ आरो खुरनानैबो जाहोनांगौ एसे एनैथ' हेफाजाब होनो हायोना नों बाजै जाथि बुंबा गाज्रि मोनगोन नोंना हिनजावा खामानिखौनो मावनो नागिरा आलासिफोर फैबाबो दै ओंखाम ओंख्रि मोजाङै होनोनो नागिरा एसे मोजाङै बुजाय जागोन दे बाजै दावदै नों जोबोद उसुबिदा मोनदों नामा जोंनि न'खराव फैनानै आं आंनि न'आव मालाबाबो खामानिखौनो मावामोन बेयाव फैनानै खामानि मावनोनो बोरैबा मोनदों आङो आरो आं खामानिखौनो मावनोनो रोंबाङा नोंसा बाजैयाबो आंखौ रायबायसो थायो आंबो मिथिखागौ गोदान न'खराव फैनानै एडजास्ट जाफैनाया एसे गोरा होननानै नाथाय नोङो एसे एनैखौथ' खामानि मावखानांगोन ना आंबो गोबां खामानि मावगासिनो दङ हाबानिनो आरो साइडआवबो आदाजों थांफानांगौ दसे बाखि नोङो बाजैजों लोगो नांनानै खामानि माव जोंनि हाबायाबो बारा गोबाव गैला ओइ जाथि फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन मा बाथ्रा आं खामानिखौनो मावनोनो बोरैबा मोनथारो हाबालाय जानो गोसो दङ नाथाय हाबा जाखांनायनि उनाव बिहामजोफोरबायदि खस्थ' खालामनो गोसोखौनो गैया जोंनि न'आवथ' बांद्राय खस्थ' खामानि गैया गुबुनफोरनि बायदि जानांगौ संनांगौ साहा फुदुंनांगौल'सो नों बेफोरखौबो उसुबिदा मोनथारदों नामा औ आं बोरैबा उसुबिदा मोनदोंहाय न'खौसो गोसोखांदों होमबा नों न'आवसो थांफिननो लुगैबाय नामा औ आं न'आव
न'आवसो थांफिननो गोसो जाबाय। आच्छा नों खोथाखौ खेबसे सानबावलाय जोंनि हाबाया दासिमबो जायाखै जुदि गोसो गैया अब्ला नोङो दानो बुंनो हागोन नोंनो साननो थाखाय आं सम होबाय। हाबाखौलाय जानो गोसो दङ नाथाय खामानि मावनो आलासि सोंनोसो गोसो गैया। रेडियानो नङा खोमा। जेब्ला हाबा जानो रेडि जागोन अब्लासो आङो जाथिनाव फैफिननोसै। आं हाबा जाला आं जाथिखौ बुंनोसै न'आव दिनै थां होननानै। माखौथो बोरबाय थाखो नोंलाय गोरलैथां माथां ओंखाम खुरनानै दोनबाय आफिया हा जाहैबानो जाबाय आरो। नैबे अमा राजाया दिनै जोबोद गाज्रिनो दुखु मोनदों। अमा राजाया बिहाव बिखुनजोनि न'आव सनमान गैया। मानो सनमान गैया जानांगौ जाखो माथो बियानियालाय नोंखौ अनसोगारो। अननाय नुबाबो अनाखैसो जायो बेहा। नुबायना एमावबाय था नुबाय आंसो खालामजादों आंसो मिथिदों दा। मालाय जावैसो सन्थलाखौसो अनो जावैसो अमा राजाखौ अना। आंनि आइखौ बेफोरबायदि बदनाम दा खालामथार। आंनि आइया गासिखौबो अनो। अनो गासिखौबो अननायखाय मालाय बिजामादै सन्थलाखौ जौ साखिनो लिंहरबाय थायो। बेहा जौ साखिनायाव एक्सपार्ट नालाय लिंहरो आरो। आंखौबोथ' लिंहरनो हायोना आंबो जौ साखिनानै खोन्थागौमोनब्रा माया मोजां माया गाज्रि। जौ साखिनो लिंहरिखौनो इसिबां गाज्रि मोनथारबाय आरो नोंहा। बेल' नङा दाउ बेदर बुथारबा हांसो बेदर बुथारबा मालाय सन्थखौ लिंहरबाय थायो। लाजियाबो गावखौबो लिंहरो। अफिसाव सानसे सानसे थाहैनानै समखौनो मोना। बिमाखौ बुंबाय नालाय बिमानि साइड लादों नङा होमबा। आं आंनि बिमानि साइडनि जानानै बुङाखै जेखौ सैथो बेखौसो बुंदों। ओंखामा जाहैथां ओरैनो लस खालामनाङा। लस जाबाबो जायाबाबो आंनिसो थांगोनब्रा। नोंसोरलाय मा देहायाव नांदों मासाव बेसेबां फैसा खरसा खारो नोंसोर मिथिगौ ना। माइरं दैरं संख्रि बानलुनि एक्सट्रा इलेक्ट्रिसिटि बिलनि एक्सट्रा गेसनि एक्सट्रा दैनि बिल एक्सट्रा आरो मासाव रिचार्ज सोना होनांगौआलाय बयनोबो रिचार्ज सोना होनांगौ। बिनि सायाव जिअ रिचार्जआ दाम बारायलायबाय। रिचार्जआवनो 2000नि खाथियाव खारखायो। आरो एक्सट्रा गथ' गथाया मेथाइ जानो 10 थाखानि चिप्स जानो कुरकुरि जानो बेफोरथ' आरो हिसाबखौनो लाबावनांला। आरो सप्ताह ना बेदर जानायालाय बेफोरलाय नोंसोर सोरबा पात्ता लादों नामा नोंसोर सोरबा उदिस लादों। न'खरावलाय जानांगौ लोंनांगौआलाय नांखागौ ना। बेखौ नों गारजेना होआबालाय सोरनिफ्रायथो मोननांगौ जाखो जोंलाय। जानोबो आरो आं गथ' गथायफोरखौ जाहोनानै नोंसोरखौ जाहोनानै मेंनाय मोनबाय। बिनिखायनो आं मालाबा सानो दारि गोलाव लानानै आखायाव लथा मोनसे लानानै हाजो गोजौआव थांनानै तपस्या खालामहैनोसै। बे मोसाखौ साननानैबो थांनो गियो आङो। मोसा गैयै जायगायाव थांगोन एबार तपस्या खालामनो जाहाथे न'खरनि टेनसनफोरा आंनि फाफ्लिनिफ्राय गुगालांजोबो आरो। जाहोनो गोसो गैयाबा गैया होननानै बुं। फिसाफोरनि सिगाङाव जाजा दोनबाय थानाङा। फिसाफोरा बुजिजोबो। फिसाफोरनि सिगाङाव जाहोनाय लोंहोनायनि खोथा बुंथारनाङा। गाव खामायना जाहोनायखौ बिराद बारा जाथारदोंना नोङो। गाबोननिफ्राय आंनो खामायहैगोन नायबायल' था नोङो। मालाय नोंखौ गोसोखांसोदों बिमा न'आव थाङा मानो नोङो। थांनांगौबालाय थांगोन आरो। जाबाय बांद्राय रागा जोंबा बिखा बिख्ला गाज्रि जायो थाबनो। रागा जोंना आबै आरो आफा बांद्राय नांलाय खमलाय जाबाय थायोबा न'आव लोखि थायालै खारो। बेनिखायनो मिनि खुसि गोजोनै थानांगौ। उन्दुनोसै आंखौ सानफ्रामबो होखारबाय थायोना बियो। ओंखारलांगोन आङो ओरैबायदि जायगायाव ओंखारलांगोन रावबो आंखौ नायगिरना मोनै बायदि। नायबायल' था हामा न'नि खायलायानो बेफोरबायदि खारनो हामा। थिथा नोंसोरो खोनासं आं जेबो। मा जाखो जाथि माबाफोर बुंनांगौ दं नामा। जिराय मानो गसंबाय थाखो। माने आं जाय खोथाखौ बुंनो नागिरदों बे खोथाया जोबोद गिदिर आदा आरो बाजै। दे बेफोर खोथाफोरखौ उनाव बुंबाय था। दा ओंखाम जाग्रोनोसै। बोरो सासेयालाय ओंखाम खुरनो लिंहरनाया माथो दाबो गैया मानसियानो। माबा न' सिङावनो हाबनानै थाबाय थायो। बाबाय आं बुङै आदा आरो बाजै गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आदा आरो बाजै। देलाय बुंलाय मा निमाहा बिग्रोलायनाय बेलाय। माने आं मा रावजों बुंगोन बेखौ आं साननानैनो मोनासै। आच्छा हाबानि खोथाखौ लानानै रायलायनायदों नामा नोंलाय। औ बाजै। दे बुंलाय। आं दासो दाउदैजों रायलायदोंमोन आदा आरो बाजै। दाउदैया बुंदों हाबा जानो रेडि नङा होननानै। मा गोदाव सोराव बुंलाबायदों जाथि। औ आदा आं दानो हाबा जाथ'नो राजि नंथारामोन। नाथाय दाउदैया न'खौ गारनानै फैदों होननायखायसो आं हाबा खालामनो सानदोंमोन। दा दाउदैयानो हाबायाव जिरायनो गोसो गैयानो न'आवसो थांफिनो होननानै बुंगासिनो। बेनिखायनो आंबो सानबाय आंबो हाबा खालामथ'नो गोसो गैया दाउदैखौ न'आवनो दोनना फैनोसै नामा होननानै। मा गोदाव सोराव बिदि जायो नामा। गोसो जाबानो हाबा जानाय गोसो जाबानो हाबा खालामालासिनो न'आव थांफिननो साननाय गथ' उन्दैफोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा। आइ एम सरि आदा नोंनि गोसोखौ दुखु होबायब्ला। मा दुखु होबायबा बेलाय दुखुखौनो होगासिनो दं नों जाथि। सिगांग्रो नोङो हिनजावखौ गोसो थोनायखौ आंनो खोन्थायाखै डाइरेक्ट नों न'आव लानानै फैबाय। आरो दा हाबा खालामनो नागिरनायावबो नोङो हाबा जालासो होननानै बुंबाय। मा खोन्थिनाय जादों जाथि आरो बिनि उनावबो माबा मोनसेबो होनबावबालाय।
आं खोथाखौ जोबोर सानै हयैसो बुंदों बाजै आंबो हाबा खालामथ'नो गोसो गैया फाग्ला खालामसिगोन नोंसोर आंखौ गोसो जाबा हाबा खालामनो लुगैनाय गोसो गैयाबा हाबा खालामनो बानाय बिदिखि जायो नामा आं हले बिराद रागा जोंबाय बाराबा आखाइसो सिखारगोन आंना ओइ नाजिउदां रागा जोंनाङा बारा हाबाया बेफोरबायदि जानला मानला जाब्रुब जाया बिसोरो हाखु दाखु हाबा खालामनो नागिरनायालाय बहाथो जानो दावदैनाबो जायाखैना न'खरनि मानसिजों नांलायनानै बेफोरबायदि खारनानै फैनाया दाबो जेबो नङा दे हाबा जानो गोसो गैथारैखौलाय आरो माबोरैथो हाबा खालामनानै होनो न'आव लांनानै दोनहैफिनबानो जाबाय आरो बे खामानिखौनोथ' आं मावनो हानाय नङा आदा आरो बाजै नोंसोरनो थांदो नों जाबोर बुथुमनानै लाबोग्रा ओमफ्राय जाबोरखौ आरो जों खनखांनानै दोनहैफिनग्रा नामा आं हले बिराद जोंबाय हाबा जासिगोन होननानै बयखौबो लिंहरजोब्बाय दा गेजेर ससेयाव बेफोरबायदि खालामनाय आं बिराद बाथारबाय आइ एम सरि आदा नाजिउदां जाबाय दे एफा रागा जोंनांला ओरैबाबो दावदैया हाबा जानो थाखाय रेडि नंखाया मोनसेबो खामानि रोंखाया दाबो न'आव थांनानै एसे सोलोंनानै फैथोंसै दे देनां समफोरा मिलायोबा हाबा लालायफिनथोंसै नोंसोर मा खालामो खालाम आं जेबो मिथिया फाग्ला जासिगोन आं बे न'आव थाबाय थाबा जाथि आं आरो माथो बुंबावनो आरो दावदैया हाबा जानो गोसो गैयाबालाय दोननानै फैदो आरो बाजै आं हारसिं हानाय नङा दे होमबालाय आंबो थांफागोन अब्लालाय आं दावदैखौ बुंहैनोसै दे मोजाङा जादों बोरैबाबा बाखाथारदोंसोमोन आङोबो आयै होमबा बिसोर हाबा जाला आरो सिरिथा जेबो दासोंसै आंनाव दा खुरना लाना फैनि आङो हाबा मोनजागोन साननाया जाला ओइ बानलु बेदां मा नोंनि गान्दुआव दय आं सिगारेट मोनसे मोनदों आइनो खोन्थानांगौ नामा आंबो नोंखौ खोन्थागोन एमाव राजाजों लोगो हमलायखुमाबाय थायो होननानै नों मानो सिगारेट सोबो दे सिगारेटआ गाज्रि बुस्थु आं मा खालामनांगौ मा खालामनाङा नों खोन्थाना सिरि सिरिथा बुंबा बांद्राय बुङो नोंनि बिखा बिख्लायासो गाज्रि जागोन दा आंहालाय मा नांजादों बिखाया गाज्रि जाबाबो आंना जागोन नों टेनसन लानाङा टेनसन लायो आरो जेव जाखाय न'नि मानसिखाय नङाबा टेनसन लायामोन आंबो बादालि सना बहा थाखोब्रा नोंलाय बाय स्टेशनाव नायबाय पल्टन बाजार रेलवे स्टेशनाव नायबाय कामाख्या रेलवे स्टेशनाव नायबाय आइस बिटियाव नायबाय माथो जेरावबो गैयालै सिटि सेन्टारनि खना खनला जेरावबो नायजोबबाय माथो गैयालै बादालि आंनि जिउनि अनजालि जेब्लासिम नोंखौ मोनाना अब्लासिम फाग्ला बायदि नागिरबाय थागोन आं फाग्ला बायदि नागिरबाय थागोन आं बादालि नोंखौ मोनाबा बे बाराव आं फाग्ला जागोन बे हले सैथो आं फाग्ला जागोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो जासिहरनाय थाबाय नै आं स्टुडिअ बमब्रमा बयनिबो आगोमा दिनै जोंनि गाहाय आयदायावनो दङ जरासे हाबा जागोदान खैना गोदान आरो हौवा गोदाना गुवाहाटी सिटि सेन्टाराव बेरायहैदोंमोन दा बेवहायनो हौवा गोदाना गावनि हिन्जाव गोदानखौ बावनानै फैयो नोंथांमोना दा सावगारियाव नुबाय जानो हागौ अब्ला गुवाहाटीयाव जाय दङ जाय बर'फ्रा गुवाहाटीयाव दङ अन्नानै नोंथांमोना बे हिन्जाव गोदानखौ जेरावखि नुवा मानो लाखिनानै दोन आरो न'सिम सफैनायनि बेबस्थाखौ खालामनानै होदो आरो बे रादाबखौ जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोना फोसावनानै होदो भाइराल भिडिअफोरखौ जेरै नोंथांमोना गोसार होयो थिग बिदिनो लाब्रा बड' कार्टुनखौबो नोंथांमोना थाबैनो गोसार होयो जेन बिदिनो नोंथांमोननि खाथियाव गुदुं गुदुं खौरां लाबोबाय थानो हागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय अब्ला नोंथांमोना गुवाहाटीयाव जाय दङ नोंथांमोना अन्नानै एसे हेफाजाब होदो आरो खैना गोदानखौ न'सिम मोनफैनायसिम बेबस्थाखौ खालामनानै होदो दिनैनि रादाबा एसेनोसै आदा दा मा खालामगोन गुवाहाटीयाव थांगोन नामा गारिबो गैजा रोङा गुवाहाटीयाव थांब्रबनोबो अफिसनि गारिखौनो लानानै थांनोसै नामा जागोन दे आदा अफिसनि गारि नङाबाबो आं न'नि गारिखौनो लाहैनोसै जागोन दे माबार खालामदो साला बे सुवाद थफिरामा माबायदि मानसिलै बियो जागोन दे आदा आं गारिखौ लाना फैनोसै दे बुहुमाव खोनाफेरै नुफेरै माबायदि मानसि बे थफिरामा सोरबाखि गावनि हिन्जावखौ बेफोरबायदि बावनानै फैयो लोगो मोनबा खेबसे सोबागोनलां मा जाखो जाथि माबाफोर बुंनांगौ दं नामा जिराय मानो गसंबाय थाखो माने आं जाय खोथाखौ बुंनो नागिरदों बे खोथाया जोबोद गिदिर आदा आरो बाजै दे बेफोर खोथाफोरखौ उनाव बुंबाय था दा ओंखाम जाग्रोनोसै बोरो सासेयालाय ओंखाम खुरनो लिंहरनाया माथो दाबो गैया मानसियानो माबा न' सिङावनो हाबनानै थाबाय थायो बाबाय आं बुङै आदा आरो बाजै गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आदा आरो बाजै देलाय बुंलाय मा निमाहा बिग्रोलायनाय बेलाय माने आं मा रावजों बुंगोन बेखौ आं साननानैनो मोनासै आच्छा हाबानि खोथाखौ लानानै रायलायनायदों नामा नोंलाय औ बाजै दे बुंलाय आं दासो दावदैजों रायलायदोंमोन आदा आरो बाजै दावदैया बुंदों हाबा जानो रेडि नङा होननानै मा गोदाव सोराव बुंलाबायदों जाथि औ आदा आं दानो हाबा जाथ'नो राजि नंथारामोन नाथाय दावदैया न'खौ गारनानै फैदों होननायखायसो आं हाबा खालामनो सानदोंमोन
दा दावदैयानो हाबायाव जिरायनो गोसो गैयानो न'आवसो थांफिनो होननानै बुंगासिनो बेनिखायनो आंबो सानबाय आंबो हाबा खालामथ'नो गोसो गैया दावदैखौ न'आवनो दोनना फैनोसै नामा होननानै मा गोदाव सोराव बिदि जायो नामा गोसो जाबानो हाबा जानाय गोसो जाबानो हाबा खालामालासिनो न'आव थांफिननो साननाय गथ' उन्दैफोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा आइ एम सरि आदा नोंनि गोसोखौ दुखु होबायब्ला मा दुखु होबायबा बेलाय दुखुखौनो होगासिनो दं नों जाथि सिगांग्रो नोङो हिनजावखौ गोसो थोनायखौ आंनो खोन्थायाखै डाइरेक्ट नों न'आव लानानै फैबाय आरो दा हाबा खालामनो नागिरनायावबो नोङो हाबा जालासो होननानै बुंबाय मा खोन्थिनाय जादों जाथि आरो बिनि उनावबो माबा मोनसेबो होनबावबालाय आं खोथाखौ जोबोर सानै हयैसो बुंदों बाजै आंबो हाबा खालामथ'नो गोसो गैया फाग्ला खालामसिगोन नोंसोर आंखौ गोसो जाबा हाबा खालामनो लुगैनाय गोसो गैयाबा हाबा खालामनो बानाय बिदिखि जायो नामा आं हले बिराद रागा जोंबाय बारा बाराबा आखाइसो सिखारगोन आंना ओइ नाजिउदां रागाजों नङा बारा हाबाया बेफोरबायदि जानला माला जाब्रुब जाया बिसोरो हाखु दाखु हाबा खालामनो नागिरनायालाय बहाथो जानो दावदैनाबो जायाखैना न'खरनि मानसिजों नांलायनानै बेफोरबायदि खारनानै फैनाया दाबो जेबो नङा दे हाबा जानो गोसो गैथारैखौलाय आरो माबोरैथो हाबा खालामनानै होनो न'आव लांनानै दोनहैफिनबानो जाबाय आरो बे खामानिखौनोथ' आं मावनो हानाय नङा आदा आरो बाजै नोंसोरनो थांदो नों जाबोर बुथुमनानै लाबोग्रा ओमफ्राय जाबोरखौ आरो जों खनखांनानै दोनहैफिनग्रा नामा आं हले बिराद जोंबाय हाबा जासिगोन होननानै बयखौबो लिंहरजोब्बाय दा गेजेर ससेयाव बेफोरबायदि खालामनाय आं बिराद बाथारबाय आइ एम सरि आदा नाजिउदां जाबाय दे एफा रागा जोंनांला ओरैबाबो दावदैया हाबा जानो थाखाय रेडि नंखाया मोनसेबो खामानि रोंखाया दाबो न'आव थांनानै एसे सोलोंनानै फैथोंसै दे देनां समफोरा मिलायोबा हाबा लालायफिनथोंसै नोंसोर मा खालामो खालाम आं जेबो मिथिया फाग्ला जासिगोन आं बे न'आव थाबाय थाबा जाथि आं आरो माथो बुंबावनो आरो दावदैया हाबा जानो गोसो गैयाबालाय दोननानै फैदो आरो बाजै आं हारसिं हानाय नङा दे होमबालाय आंबो थांफागोन अब्लालाय आं दावदैखौ बुंहैनोसै दे मोजाङा जादों बोरैबाबा बाखाथारदोंसोमोन आङोबो आयै होमबा बिसोर हाबा जाला आरो सिरिथा जेबो दासोंसै आंनाव दावखुना लाना फैनि आङो हाबा मोनजागोन साननाया जाला आइबा लुबैदां मा नोंनि गान्दुआव दय आं सिगारेट मोनसे मोनदों आइनो खोन्थानांगौ नामा आंबो नोंखौ खोन्थागोन एमाव राजाजों लोगो हमलाय खुमाबाय थायो होननानै नों मानो सिगारेट सोबो दे सिगारेटआ गाज्रि बुस्थु आं मा खालामनांगौ मा खालामनाङा नों खोन्थाना सिरि सिरिथा बुंबा बांद्राय बुङो नोंनि बिखा बिख्लायासो गाज्रि जागोन दा आंहालाय मा नांजादों बिखाया गाज्रि जाबाबो आंना जागोन नों टेनसन लानाङा टेनसन लायो आरो जेव जाखाय न'नि मानसिखाय नङाबा टेनसन लायामोन आंबो आयदायावनो दङ जरासे हाबा गोदान खैना गोदान आरो हौवा गोदाना गुवाहाटी सिटी सेन्टाराव बेरायहैदोंमोन दा बोरै जानांगौ जाखोब्रा अन्थाबाथ' बादालिया से बिदिखि मानसि जायोलै गाबोन फुङावसो मिथिसिगोन आरो मा जागोन ना लोगोफोर